अन्थाइजों फुहैनांगौलै क'क्राझाराव फैबा दिनैनि भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम। हाग्रामा महिलारि आंनि भिडिअखौ नुनानै एसेबाबो एक्सन लायो बेफोरनि सायाव। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं शेयार बयखौबो हरबाय। दिनै जों दुखुनांथाव रादाब बेनि सोमोन्दै जों दिनैनि बे भिडिअ सावरायगोन। दुखुनांथाव रादाबानो जाहैबाय बिटिसिनि साख्रि बेखौ फैसा होआब्ला ओरैनो मोननाय जाया होननानै खौरां फोरमायहरदों। दा बे बिटिसिनि साख्रिखौ फैसा होबासो मोनो ना ओरैनोबाबो मोननो हायो बेखौ आं जेबो मिथिया। मानोना आङो बिटिसिनि मोनसेबो जबनि इन्टारभिउ होफेराखै। बिटिसिनि जबाव सोरबाबा फैसा लायो, सोरबाबा 2 लाख होखाबायानो होननानै खौराङाव फोरमायहरदों। सोरबाबा नैबे फरेस्टनि दाखालि बावै इन्टारभिउ जादोंमोन ना, खारनाय ना मानाय बेबायदि इन्टारभिउ जादोंमोन। जायबा इन्टारभिउआव बाहागो लाग्राफोर बिथांमोना सोरबा 2 लाख, सोरबा 3 लाख, सोरबा 5 लाख बेबायदि फैसा होखाबाय होननानै खौरां फोरमायहरदों। दा बे फैसा होनाया नंमारगौ ना नंमारा बेखौ जों जेबो मिथिनाय जायाखै। बिटिसिनि साख्रिखौ गोरों मानसिफोरा मोना। बेहाय फैसा होनो हाबासो माहाजोन मानसिफोरासो, गेदेर गोलाव मानसिफोरजों आखाइ गोनां मानसिफोरासो बिटिसिनि साख्रिखौ मोननो हायो होननानै आंनो फोरमायहरदों। दा बेखायनो आं गोबां दुखु। बिटिसिआव थानानै बिटिसिआव जेबो साख्रि मोनासै, दासिमबो जेबो खामानिखौ मोनाखै। माने बिटिसिआव दासिमबो जेबो थाइसेबो रां मोनाखै। माने गोबां मानसि बेबायदि दं। दा बिसोरो आउट अफ बिटिसिआव खामानि मावहैयो। जेरै आं दा आउट अफ बिटिसिआव खामानि मावगासिनो दं, थिग बिसोरबो आउट अफ बिटिसिआव खामानि मावहैयो। मानोना जोंनि बे बिटिसि गभर्नमेन्टआ बेफोरखौ नायफिननो जेबो समाय गैया, जेबो टाइम गैया। माने बिसोरनियाव गावसोरनि उदैखौ, गावसोरनि गथ' गथायनि बार्थडे, सोरनिबा मिनिस्टारनि फिसालानि बार्थडे, सोरनिबा फ्लेट बायनायनि पार्टि, सोरनिबा गारि गोदान बायनायनि पार्टि, बेफोराव रंजा बाजा खालामनोसो बिसोरहा समाय दं। नाथाय जोंबायदि फरायसा फरायसुलिफोरनो, जोंबायदि साख्रि नागिरग्राफोरनो बिसोरहा समाय होनो जेबो समाय गैया। मानोना बिसोरो गावसोरनि उदैखौल' मिथियो, मिथिबायना? साख्रि मोननो थाखायबो जोंनि बे बिटिसिआव फैसा होनांगौब्ला मा खि मोनजानो बिटिसि सरकारखौ लाबोनायमोन? बिदिथ' जायाना। जोंनि बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखायसो बे बिटिसिखौ दानानै होनाय जादोंमोन इन्डिया गभर्नमेन्टआ। नुनायाव मिनिफ्ला डायलग होनानै मा जानो? गोसोआव जुदि नोंनिया बर' हारिनि जेबो साननायानो गैया, बर' हारिनि सुबुंफोरनि जेबो अनसायनाय गैया, बिदिब्ला बिटिसिखौ मानो लाबोखो? बिटिसि माने मा? बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया काउन्सिल। बेहाय बड' मानसिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिएडिखौ दानानै होनाय जादोंमोन, मिथिबायना? आरो बेहाय बड'फोरनि जेंनाखौ सुस्रांनो गारै बे फैसा लायै साख्रि होनाय, फैसा लायै सोरनोबा मा होनबावनो बेफोरखौलाय? आं जेबो बुंनो खुगा गैला, जेबो बुंनो राव गैला बेफोरनि बागै। दा बेफोराव जों बुंबाबो जोंनि गभर्नमेन्टफ्रा जोंखौसो नोजोर होगोन। बे साला प्रान्जल नार्जारिया सोरलै बेलाय जोंनि बिटिएडिनि बेबायदि बाथ्रा बखिदों होननानै? बेबायदि होननानै आंखौसो दानो मेगन सालाबायगोन दानो रायजोफोरा। दानो क'क्राझाराव थांबाथाय आंखौसो दानो अन्थाइ खुबैलाबायगोन। आसरित! गावनि मानसिखौनो गावनो थगायनानै फैसा लानानै साख्रि होबाय दं। आसरित! जाय गोरों मानसि बिसोर न'आव थादो आरो खदाल लादो आरो दुब्लियाव आलि खोहैदो। आरो दाथ' गोजां बोथोर, दालाय अबेयाव आलि खोनो? नै दा गोजां बोथोर ना, खेथि मावहैदो, थां बेसर गायहैदो, सोरबा नै लाफा गायदो, लाइ गायदो। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ बिटिएडि सरकार बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम।